खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ थारैनो बिटिसि ओनसोलावबो सानसे एबेक्सन खालामगोन नामा थारैनो बिटिसि ओनसोलावबो रायजो जानाय माइनरिटि हारिफोरनि सायाव एबेक्सन खालाममारगोन नामा ट्राइबेल सुबुंफोरनि सायावबो एबेक्सन खालामगोन नामा बेफोर सोंथिया बिटिसिनि माखासे सुबुंफोरनि गोसोआव फैदों बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दासान्दि आसामनि दाब दाब जिल्लायाव एबेक्सन खालामनायखौ नायोब्ला एबेक्सन खालामजानाय सुबुंफोरा बांसिनानो आयेन बेरेखायै हा दखल खालामग्रा एबा गुबुन हा थाखानानैबाबो आयेन बेरेखायै सोरखारनि हाखौ लानानै आबाद मावहैग्रा जेराव बैसोरबादि सुबुंफोरखौ सोरखारा एबेक्सन खालामगासिनो आरो होस्रांनाय हाबाफारि लादों आरो खायसेफोरा बेनि गेजेराव बांलादेशिबो नाथाय ट्राइबेल हारिफोरनि गेजेरावबो उननि समफोराव थारैनो एबेक्सन खालामगोन नामा सोरखारा बुंनो थाङोब्ला ट्राइबेल सुबुंफोरा आसामनि हारिसा गावनि आंगो राव हारिमु आरो आसामनि थागिबि सुबुंखा जाय जेराव थायो दिनैनि दिनाव माइनरिटि हारिफोरनि हाखौ एबेक्सन खालामोब्लाबो ट्राइबेलफोरनि हाखौ एबेक्सन खालामनो मोना बे समाव बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा 2025 मायथाइयाव जुदि इउपिपिएल सोरखारा फिन आरोबाव बिटिसिआव फैफिनबावोब्ला बिटिसिआव एबेक्सन खालामगोना रोखा होनना बुंदों जेराव सोरबा माइनरिटि सोरबा ट्राइबेलब्लाबो बारग'नाय नङा दा 2 दाननि थाखायल'सो दोनथ'नाय जादों होनना डक्टर राजुल करिम बिथाङा फोरमायथिदों नैथि खौराङाव दङ दिनै 26थि कारगिल देरहासार सान कारगिल बिजय दिवस एबा कारगिल देरहासार सानखौ बोसोरफ्रोमबो 26 जुलाइ खालाराव कारगिल दावहायाव पाकिस्ताननि सायाव भारतनि देरहानायखौ गोसोखांथिनि थाखाय फालिनाय जायो बेजों लोगोसे 1999 मायथाइनि कारगिल दावहानि समाव बिबाननि समाव जिउ खोमानांनाय रौनिया हान्जानि जवानफोरनि साहस आरो बावसोमनायखौ मान होनानै मान बावनाय जायो थामथि खौराङाव दङ पर्बतजरायाव आदानि ग्रुपनि हा दखल खालामनायनि बेरेखायै सुबुंफोरनि गोख्रों हेंथा दिन्थिफुंनाया फिन आरोबाव जागायफिनदों बावैसो सिगां पर्बतजरानि गुबुन गुबुन जायगाफोराव आदानि हान्जानि टार्मेल पावार मावथांखिनि थाखाय हानि राहानि बेरेखा थागिबि बर' हारिनि बानजायनायाव सोमावसारबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन फिन आरोबाव मैया खेबसेबाव पर्बतजरानि पानिजानि ओनसोलनि गोबां गामिफोरनि सुबुंफोरा गावसोरनि गोख्रों गोरोबलायैखौ फोरमायदों आरो बिथांमोना मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन जेराव सोमावसारगिरिफ्रा गावसोरनि न' आरो आबादारिनि हाफोरखौ खोमानांगोननि गिनायजों मोगा मोगि जानांदों मैया पानिजानि ओनसोलाव खौसे जानाय गामियारि सुबुंफोरा आदानि कम्पानि गो बेक जों जोंनि हाखौ दालाल खालामनो होनाय नङा बायदि बायदि स्ल'गान होदोंमोन जायनि जाहोनाव आबहावायाव सोमावसारनाय सोमजिदोंमोन सोमावसारगिरिफोरनि बायदिब्ला सोरखारा सिगांनि बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्राय जेसेबां हा दं एसेबां लानायाव बिथांमोना जेबो अजद गैया नाथाय बिसोरो गावसोरनि हानि 1 इन्सिबो हगारनाय नङा होनना फोरमायदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बुहुमनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन दैदेनगिरि होननानै मानिनाय जादों आमेरिकानि मोनसे हाबाफारियाव बे बाथ्राखौ फोरमायथिदों नरेन्द्र मदिनि मुङा 1थि थावनियाव दं फारसेथिं आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि मुङा 8थि थावनियाव गोग्लैदों 4 जुलाइ आरो 10 जुलाइनि गेजेराव खालामनाय जादोंमोन जेराव जरिबाव मुलुगनि 20थि हादोरफोरनि दैदेनगिरिफोरखौ सोफानाय जादोंमोन आरो बे जरिबाव 75% सुबुंफोरा मदिखौ सासे आखा-फाखा दैदेनगिरि होनना मानिदों खोला करियानि हादोरगिरिया बे फारिलाइयाव 2थि जायगा आवग्रिनो हादों आरो आर्जेन्टिनानि हादोरगिरिया 3थि मासियाव आवग्रिनो हादों आरो जोबथा जायगाया फ्रान्सनि हादोरगिरिनि मुङा जायगा मोन्दों अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड थामहिनबा एपिबिनि कबिर आली प्राइमारि समितिखौ दाफुंबाय 36 नं हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय कबिर आली प्राइमारि समितिखौ एपिबि दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिनि नुजाथिनायाव मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दाफुंनाय जायो हाबाफारियावनो जिल्ला एपिबिनि आफादगिरि कनक दैमारियाबो बाहागो लायो बिथांमोननि बाहागो लानायजों गोबां गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा एपिबि दोलोआव हाबफैयो गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों जाय जाथाया दिनै फुंबिलि समावनो काहिलेपारानि पावार हाउसनि साखाथियाव जादोंमोन AS01 EA0286 नम्बरनि सेन्ट्र गारिया सौदावफैदोंमोन गंथाम साखा खबब्रै बाइक गारियाव जेराव फांसे बिफाङावबो सौग्रावफैयो गोबां गोख्रैथिजों फैनायनि जाहोनाव गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव सेन्ट्र गारिया सौदावो आरो जाब्रबथायाव सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो जोखोम जानाय आइजोखौ गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना मिथि मोन्दों
खाम्फा बरगयारिया गाव जेननायनि उनावसो खौसेथिनि बाथ्राखौ सानदों। नाथाय जों जुजिलायनायनि सिगांनो खौसेथिनि खोथा इउपिपिएलजों सावरायदोंमोन। बे खोथाखौ प्रमद बर' बिथाङा मोजाङै मिथिगौ। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। आरो बिथाङा बुंबावदों दि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिजों खौसे जानायनि खोथा साननो हाया। बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। मानोना जोबथेसालिनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो खौसेथिनि बाथ्रा लाना आं इउपिपिएलनि इएम आरो एमएलए बिथांमोनजों रायज्लायग्रोनाया आंनोमोन। फैगौ 24 खालाराव एबा गाबोन जानो गोनां बेरगाव ब्लक बिपिएफनि गेदेर जयनिं हाबाफारियाव लता लाक्राया आलासि महरै बाहागो लागोन। बिपिएफ दोलोनि जोंनि जयनिं हाबाफारि लानाया दायो जुरिजेनदोंसो आरो बांसिनै जयेन जागोन। आगस्तनिफ्राय सेप्तेम्बरसिम गोबां लोब लोब सुबुंफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जागोन आरो ओरैबादि जयनिं जागोन। बे जयनिंखौ नुनानै गिदिर गिदिर नेताफोराबो, जेराव इउपिपिएल आरो बिजेपिनियाबो साननानै नायगोमागोन। रां गैयाब्लाबो, सरकाराव गैयाब्लाबो सानफ्रोमबो बिपिएफआव श्रीरामपुरनिफ्राय लानानै बिटिआरआव गोदानै हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामि बेसिमबो जयनिं जागासिनो। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। फिन आरोबाव बिटिआर सोरखारनि गोख्रों खामानि मावनायाव आरोबाव हानि फोरमान बिलाइ गथायदों बिटिआर सोरखारा। हा गैजायै रायजो राजाफोरनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा गोबां सम सिगांनिफ्रायनो बिटिआरनि गुबुन गुबुन बियाब एबा ओनसोलफोराव हानि फोरमान बिलाइ गथायनायखौ नुनो मोनबोबाय थाबोदों। बेबायदिनो थांनाय सानखालिबो 14 नं चिरां दुवार बियाबनि कुंग्रिंआव इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव दैसुंगुरि ग्राम सभा आरो हान्थुपारा ग्राम सभानि बे दरनै ग्राम सभानि सिङाव थानाय गामिफोरनि 200निबो बांसिन रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायदों। मैयानि जालांनाय हाबाफारियावनो बारग' डिप्युटी चिफ खाम्फा बरगयारी बिथां, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, डिएफअ कुनज बसुमतारी, रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमानिक मसाहारि, कुंग्रिं रेन्जनि रेन्जार करेन बसुमतारी आरोबाव ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्राबो बाहागो लादोंमोन। दिनै कारगिल सान 2025नि फालिथायाव उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ फालिथायनि थाखाय खुंजानाय मोनसे हाबाफारियाव कारगिल दावहानि जोहोलावफोरनो मान बावदों। बे समाव गिबि मन्त्रि योगीआ फोसावदों दि अग्निवर्सफोरा उत्तर प्रदेश पुलिसाव 20% थिखानाय मोनगोन। सिगाङाव गिबि मन्त्रि योगीआ मख'दोंमोन दि उत्तर प्रदेश पुलिस आरो पिएसिनि थिसननायाव आगुनि अग्निवर्सफोरनो 20% थिखानाय होनाय जागोन। गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बेखौबो बुंदोंमोन दि भारतनि रौनिया हान्जानि गोहोआ आथिखालाव बांबाय। बेराफारसेथिं पाकिस्तानआ आथिखालाव गोथार थावनि दावबायारिफोरखौ नोजोर होगासिनो। गोबां समावनो गाग्लोबनो थाखाय अपारेशन सिन्दुराव जोंनि रौनियाफोरा 22 मिनिटनि गेजेरावनो उदखारि बादाफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। जायफोरा मोनसे गोहोगोरा भारतखौ लुबैयो, बिसोरो भारतखौ गावजों गाव बोखावनानै गावसोरनि सुथुरफोरखौ गोख्रों खालामो। बिसोरनि अनखांनाया भारतनि फारसे नङा। बेफोरबायदि बुङो योगी आदित्यनाथआ। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।